बे समाव जोङो मानगोनां गेदेमा बिष्णु प्रसाद रामसियारिनि न'खराव मोनफैनो हादों। बिथांनि रुंसारि सानाव जोङो बिथांनि आंगो धोरोमबिजि बिथांखौ लोगो मोनदों आरो बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिथिनो नागिरदों। साराय सातथा मानसिया 83 गेजेराव नोंथांनि फेमिलिनि बागै एसे गथ' गथाय साबैसे दङ आरो मा मावनानै दङ? दा ओरैनो गथ'फोरा साब्रै हौवासा गोजा। गोदोनि नामा जाबाय गौरीशंकर रामसियारि, डक्टर आयुर्वेदिक। सेकेन्डआ जाबाय निरन्जन रामसियारि, जुनियर कमिउनिकेशन अफिसार BSNL। दुई नम्बर 3 नम्बरा जाबाय दा सुबनखाता हायार सेकेन्डारि। बेनिफ्राय उन्दैया जाबाय आंबारि MU स्कुलाव इबारसो मोनदों आरो। जों मिथिनायाव बिथाङा एसे माने असुस्थ' जानानै दंमोन निस्सय। बेरामा सासकक जादों। ओमफ्राय जानायाथ' बहुत दिननिफ्रायनो जादोंबाबो एसेबां बारा जायाखैमोन। नैबे 1.5 मासाव एसे बारा जादों। एसे बाराथार जादों। साननैसोआ थान्दाखाय बारा जादों। बेनिफ्राय दाख्लि लांबाय नलबारियाव मेडिकेलाव। इउनाइटेड हस्पिटालाव नार्सिं सोहैदोंमोन। सोनानै हरनै लाखिबाय। लाखिनानै ओमफ्राय डाक्टरा परीक्षा खालायनानै बे गोदनानि बे नलियाव बेयाव एसे माबा मोनदो आरो बिसोरो प्रब्लेम मोननानै लांखालि बिस्थिबाराव लांदो। बेनिफ्राय मा थारिखमोन इखालिनो हराव रेफार खालायनो थिनदों। बेनिफ्राय आं थाहैबाय हारसिं गथ'खासे लाना, गथ'फोराबो आरो गावबा गाव थाजोबनायखाय हराव रेफार खालायदिया। बेनिफ्राय अखानायै खालायनोसै होननानै आं बुंना दोननायसै डाक्टरखौ। अखानायै आरो गथ'फोरा फैदोंमोन। लानायावनो मानायावनो एसे मोनाबिलि जाहांनायखाय हरसे थानानै गाबोन माबा जों रायज्लायबाय लांसिगोन। बिबरुवा केन्सारसिम रेफार खालायदों। सन्देह खालायदों। टेस्ट खालायदों। परीक्षा खालायदों। कनफार्म नङा। बिदिनो मोनसे माबा थालांबाय आरो। जायखिया माने जोङो मानसिनि जिउखौथ' जों हमथानायनि राहा गैया। बिथांखौ नायदोंमोन, सिकित्सा खालामदों, गोबां गिदिर गिदिर मेडिकेलाव बिथांखौ नायदोंमोन। नाथाय बिथाङा गावनि माने बैसोखौ नागारनानै दिनैहाय रुंसार जालांबाय। दा बिथांनि धोरोमबिजि बिथां बिनाबाला गयारि, बिथाङाबो सासे समाज सिबियारि। बिथाङा नलबारि जिल्ला थानाय समावनो आबुकनि सासे दैदेनगिरिमोन, प्रेसिडेन्ट जादोंमोन। बिनि अनगायैबो लिरनायाव आखाइ दङ। थुनलाइयाव बिथाङा सरसा खालामो, गोबां बिजाब बिथाङा दिहुनदों। आरो बिनि अनगायै बिथांनि जि दिनैहाय रुंसार जालांनाय मानगोनां बिष्णु प्रसाद रामसियारि, बिथाङाबो जोंनि नलबारि जिल्लानि मोनसे समाव नलबारि जिल्ला बिनि बिथाङा आफादगिरि 1987 निस्सय। बिथाङा गाहाय फोरोंगिरिमोन। आरो बिनि अनगायैबो नैबे बिथांनि धोरोमबिजि बिनाबाला गयारियाबो बिथाङाबो मिस्ट्रेसमोन। नोंथाङा बबाव मावदोंमोन? हाइ स्कुलाव नोंथाङा मावदोंमोन। 80+ जादों होनना बुंनाय जादों। आरो बिथां दङ जोंहा बिक्रम सिंह ब्रह्म, जोबोद माने गोसो गुदुं सासे एक्टिभ ससियेल वर्कार। आरो दङ बर' थुनलाइ आफादनि CEC मेम्बार शरत चन्द्र रामसियारि, जोंजों लोगोसे फैफानो हादोंमोन। गोजोननाय थाबाय। दिनैहाय रुंसारि सानावबो, दुखुनि सानावबो जों गोजोननायखौ फोरमायो जों नुजाफैनो हानानै। मानोना मानसिनि जिउनि आखाइया जोंनियाव गैया, बेनिखायनो खुलुमनाय थाबाय आब'निसिम। गिबियावनो गोबां मानगोनां बिथांमोनखौ नुनो मोन्दों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैनो हादों आरो गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय फैनो हादों। बिनि गेजेरावनो आं गिबियावनो मानगोनां जोंनि बे जायगानि सासे गोग्गोम दैदेनगिरि, समाज सिबियारि बिक्रम सिंह ब्रह्म, बिथांनिफ्राय गिबियावनो आं मिथिनो लुबैदों
गुबैयै बिथां बिष्णु प्रसाद रामसियारिया समाजाव मा अबदान होलांदों जायनि थाखाय नोंथांमोना नैबेसिम गोबां गथ'निफ्राय आरो सुबुंफोरा बे नुजाफैदों नोंथांनि फंनैसो बाथ्रा आं मिथिनो हास्थायो बिथां बिक्रम सिंह ब्रह्म मोजां आं बिथांखौ आजि 30 बोसोरनिफ्राय मिथिगौ बिथाङा जेलानाखि रेलवे साइड गारनानै फैयो मालिगावनिफ्राय बिथाङा एक्सुवेलि फैनाङामोन खिन्थु समाजखौ सिबिनो थाखाय प्रदेन मानसिफोरखौ गोलैना थानाय मानसिखौ हारिनि मानसिफोरखौ उथायनो थाखाय बिथाङा सुबां खोथा होनाय बे गोरान दै गैयि जायगायाव थाफैनानै बिथाङा समाजनि बहुद खामानि मावदों बिखेखकरि एडुकेसन डिपार्टमेन्टआव स्कुलाव जि जायगायाव गोरान बिथाङा मिथिगौ थेवबो बे जायगायाव दंफां गायनाय बायदि बे जायगानि गथ' गथाय बिभिन्न भाषा भाषिनि मानसिफोरखौ बिथाङा फोरोंदों आरो बिथांनि दिनावनो बेवहाय हाइ स्कुल आरो बिभिन्न समाजनि खामानिया जाफुंदों माने आं सानो इसोरा बिथांखौ गोबाथों आरो बिथांखौ आशीर्बाद होथों बिथांनि रुंसार जानाय नैबे सिख्लायाव मोनफैनो हादों बाक्सा जिल्लानि मानगोनां आफादगिरि बिनद स्वरगियारि बिथाङा फंनैसो बुंनो साबायखर दाथ' बुंनो थाङोब्ला जोंना बाक्सा जिल्ला जाहैबाय बिथाङा जाहैबाय दा मिथिनाय बायदिब्ला गोदोनि नलबारि जिल्लानि बिथाङा आफादगिरिमोन बिथाङा मा मायथाइयाव बिबानखौ लादोंमोन आरो बिथांनि बिहोमानि बागै फंनैसो बिथां बिनद स्वरगियारि बिथाङा बुंगोन 1985 मायथाइयाव बोखावजायै नलबारि जिल्लानि आफादगिरि सायख'जादोंमोन आरो बिथाङा आफादगिरि जानानै नलबारि जिल्लानि थुनलाइनि बिथिं लोगोसे जोंनि बे जि समाजारि खामानि सोलोंथायारि खामानि बायदिसिना बिथाङा गोग्गोमैनो गोसो होदोंमोन आरो बिदिनो बै समनि नलबारि जिल्लाखौ सुंखांना लाखिनायाव गोबां बिहोमा बिथाङा होलांदों आरो बिथांनि समनिफ्राय राफोदै जि थुनलाइ आफाद जिल्ला थुनलाइ आफादखौ जोङो थांना थानाय जों मोनदों दा दिनै हयथ' बेवहाय जोंहा बिटिआरनि सुक्ति मथै बेहाय बाक्सा जिल्ला जादोंब्लाबो बिथाङा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनो गोबां जोंनो बोसोन होयोमोन आरो बिथांनाव फैयोमोन जों सावरायलायोमोन आरो बिथांनि बोसोनजोंबो जोङो गोबां जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ दिनैहालागै फोथांना लाखिनो हानाय गोहोखौ जों मोनदों दा बिष्णु प्रसाद रामसियारि सारखौ बुंनो थाङोब्ला बिथांनि गुबै जोनोम जायगाया जाहैबाय दक्षिण बाक्सा बाक्सा जिल्लानि दक्षिण बाक्सा उलुबारिनि गामि होननाय दाबसे गामि दङ बे गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बेवहाय गिबियावनो 1973-74आव रेलवेयाव साख्रिखौ गारनानै बिथाङा बरमसारि कामजनता बिद्यालय हाइ स्कुलाव बिथाङा बोसोरसे खामानि मावफैदोंमोन आरो बै समायाव जोङो क्लास 6आव फरायनाय समाव जोंखौ इंराजि फोरोङोमोन बिथाङा फोरोंमोनदों इंराजियाव जोबोद आखा फाखा आरो बिथाङा ग्रामाराव बिराद स्ट्रंमोन रावखान्थियाव बिराद स्ट्रंमोन आरो बेबायदि जोङो बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाखौ जों बावगारनो हाया आरो बिथांनिफ्रायनो जोंबो दिनै बेबायदि इसेब्लाबो जोङो रोंथाइ मोननानै जोङो दिनै निजिनि जि जिउ संसार जानायाव जोङो इसेबाबो जोंहा खामानि उदायदों आरो बे बेलायाव जों बे समावनो नुनो मोन्दोंमोन जे बिथांनि जिथु बुंनाय जिथु खान्थि बिराद आब्रुथि गोनां आरो कमप्रमाइस खालामा रावजोंबो बिथाङा जि सान्दों थोंजोङै मावलांनो थाखाय बिथाङा राजि जायो आरो बेखौ जों नुनो मोन्दोंमोन जों फरायसा जानाय समावनो बिथांनि आरो बे लेखायनो दिनै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आं आफादगिरि जानायावबो बिथांनि न'खराव फैनानै जेसेबां जों मोगा मोगि जादोंमोन बे समाव बिथांनि बोसोन मथै बेखिनि खामानिखौनो बोसोनखौनो आं मोनफिनदों आरो बिनि थाखाय दिनै आङो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ हयथ' बेंना लाखिनो हानाय गोहोखौ बिथांनिफ्रायनो मोन्दों होननानै आं साननो हायो बेयावनो आं बुंनो सानो थोंजोङै बुंनो थाङोब्ला बिथांनि थुलुंगा आरो बिथांनि बोसोनजोंनो नोंथांमोना दासिम जे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै नोंथाङा बिथांनि बोसोन मथे बा बिथांनि सुबुरुनजों नोंथाङा खामानि मावनो थुलुंगा मोन्दों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो फिन फैगोन जोङो बेवहायनो नुनो मोन्दों जोंनि नैबे बिष्णु प्रसाद रामसियारिनि गाहाम हामलायगिरि बिथांमोननि गेजेराव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मानगोनां लेङाइ आफादगिरि दङ बिथां
धीरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा फंनैसो बुंगोन। बिथां धीरेन बसुमतारीखौ आं फंनैसो बुंनो थाखाय हांख्रायनाय जाबाय। आंनि गोनां आदा बिष्णु प्रसाद रामसियारि बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारियाव आं जोबोद दुखु मोनदों आरो बिथाङा आं मिथिनायाव सुबनखाता गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो बिथाङा खुब स्ट्रं माने सिद्धान्त लाग्रामोन आरो बिथांनि सिद्धान्तआ खुब माने मोनसे गेदेर जोंनि थाखाय थुलुंगा गोनांमोन आरो बिथांखौ आङो बोरिमाखा मेट्रिक सेन्टाराव एक्सटार्नेल हिसाबै आङो केबाबाराव लिंनो फैदोंमोन। बिथाङा थांनानै जोंखौ मदद हैदोंमोन। नोंथाङा निस्सय बोरिमा हाइ स्कुलनि सासे बिबानगिरि हिसाबै गाहाय फोरोंगिरि हिसाबै दंमोन बे समाव। सेन्टार इनचार्ज हिसाबै दंमोन। सेन्टार इनचार्ज हिसाबै बेयाव खेबनै खेबथामसो आङो बेखौ बिथांखौ लिंना लांनानै एक्सटार्नेल हिसाबै फरिखा सालायनायाव मदद मोनदोंमोन आरो बेखिनिखौनो आं बुंदों। बरिया बायदि बायदि बिथांनि कन्ट्रिबिउसननि बागै जों सावरायगासिनो दङ। बे समाव जों नुनो मोन्दों मानगोनां दुर्गेश्वर बर' बोरिमाखा एमइ स्कुल ना एमइ स्कुलनि बिथाङा गाहाय फोरोंगिरिमोन दुर्गेश्वर बर'। बिथाङाबो गोबां बिदिनो बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि बिथाङा सासे मावथि बिबानगिरिमोन। बिथाङाबो निस्सय बिष्णु प्रसाद रामसियारिखौ लोगो मोन्दों। बे बेलायाव बिथांनिफ्राय बिष्णु प्रसाद रामसियारिनि जि समाजनि ससियेल कन्ट्रिबिउसननि बागै फंनैसो बिथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों। बिथां दुर्गेश्वर बर'। आं बिथांखौ जोंनि बोरिमाखा मेट्रिक सेन्टाराव जेब्ला थाङो बे समाव लोगो मोन्दोंमोन आरो बिथाङा आदाया मोजां बे मेट्रिक सेन्टारखौ माबालांनायाव खुब मदद होदोंमन। सुबनखाता ओनसोलनिफ्रायबो बिथाङा गोबां फरायसाफोरखौ बे सेन्टाराव फरायनायाव मेट्रिक होनायाव मदद खालामदोंमोन आरो बिथांनि मावथायफोरा खुब मोजांमोन, गोख्रोंमोन आरो बिथांखौ आं बावनो हाया। बिथाङा सासे गेदेमा सानसुमैगिरि, समाज सिबियारि, थुनलाइ सिबियारि आरो गोदान फोरोंगिरिमोन। आं बेखिनिखौ बिथांखौ साबायखर बावनानै आं बिथांनि जोबथि सानाव दिनै आं दुखु फोरमायदों। बिथांनि न'खरफोराबो आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय बिथाङा जाहाथे बोर सारस्रिहरो आं बेखौनो खावलायदों। गोजोन्थों। खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम। बे समाव जों लोगो मोनफैदों नैबे बिष्णु प्रसाद रामसियारिनि रुंसार जानाय समाव बिथां मानगोनां जोंनि बिटिसिनि बारग' EM बनमालि बर'। बिथांनिसो मिथिगौ जायगानि मानसि हिसाबै बिथां बिष्णु प्रसाद रामसियारिया ससियेल एक्टिभिटिस एबा समाज सिबियारि हिसाबै मा मा खामानि मावदोंमोन बिथांनि मिथिनायाव जों फंनैसो बाथ्रा बिथांनिफ्राय मिथिनो लुबैयो। मानगोनां बनमालि बर'। गिबियावनो दिनैनि बे सारनि रुंसारि सानाव आङो सारनि जिउमाया जेब्लाबो आलो गोजोनै सोरगोआव थाहैथों बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। बिथाङा आंनि नोजोराव बयनिख्रुइ गिबियावनो सासे मोजां फोरोंगिरिमोन आरो बिथांनि फोरोंनायनि थाखायनो दिनैहाय जोङो बेसिम सफैनो हादों होननानै आं। नोंथाङा बिथांनि सोलोंसामोन नामा? औ, आङो बिथांनि फरायसामोन। बिथाङा सुबनखाता हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो फोरोंगिरि हिसाबै आंनि नोजोराव खुबै बाख्नायजाथाव आरो खुबै पांचुवेलमोन सारा। आरो बिथांनि पांचुवेलिटिया अकल फरायसाफोरनि थाखायल' नङामोन। आंनि नोजोराव बिथाङा गावनि कलिग अर्थात फोरोंगिरिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर लाखियोमोन आरो खुब गोख्रों भाबै बयखौबो नोजोराव लाखिनानै फरायसालिखौ दैदेनलांदोंमोन आरो बिथांनि फोरोंगिरि बा बिथांनि फोरोंनायनि गेजेरजों दिनैहाय सुबनखाता हाइ स्कुलनिफ्राय गोबां फरायसाफ्रा
मोजां मोजां हयथ' हाबाफारि लानानै बा मोजां क्वालिफिकेसन लानानै दिनै ओंखारबोनो हादों आरो फोरोंगिरिनि बाहेरैबो आं मिथिनायाव बिथाङा बर' साहित्य सभानिबो सासे लाइफ मेम्बारमोन आं बेखौ खुब मोजां भाबै मिथिगौ आरो सारजों लोगोसे गेजेर गेजेर फरायसाब्लाबो बिथांजों आङो साहित्य सभानि खामानियावबो गिदिंफानो मोन्दोंमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा जोंनि सुबुंहादानि जा माग मेला गासै ओनसोलनि जिथु खुंजानाय माग मेला बेवहायबो बिथाङा गोबां बिथांनि गोहोम दंमोन आरो लोगोसेनो गासै सुबुंहादा ओनसोलनि समाजारि खामानियाव बिथांनि गोहोम दंमोन बिथांखौ साफ्रोमबो रायजो राजायानो सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै सासे मोजां समाज सिबियारि हिसाबै बयबो बिथांखौ मान सन्मान होबोदों आरो हयथ' इयुनावबो होलांगोन आरो बिथांनि मुङा सुबुंहादाबासिनि गोरबोआव जेब्लायबो थागोन बेयो सैथो बाथ्रा आरो बिथांनि सायाव बयहाबो फोथायनाय दंमोन आरो सिबिनाय दंमोन गथे दिनैहाय बिथाङा रुंसारि जाबाय बे रुंसारि सानाव जों बयबो बेवहाय ज' जाफैदों बिथांनि जिउमाया जेन आलो गोजोनै सोरगोआव थायो बेखौ जोङो बयबो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोङो सासे फरायसा हिसाबै जेब्लाबो बिथांनि फोरोंनायखौ गोसो गोरबोआव लाखिनानै जों आवगायलांनो नाजागोन बा जोङो नाजाबोदों आरो जेब्लाबो बिथांखौ जों गोसोआव लाखिगोन थेंक इउ नोंथांनि बाथ्रानिफ्राय जों बेखौनो मिथिनो मोनबाय जे बे समानखाथा एरियायाव बुंनो थाङोब्ला बिथाङा मोनफ्रोमबो गौथुमजों साफ्रोमबो सुबुंजों बिथाङा लोब्बा दङमोन बेनिखायनो बिथांखौ बयनिबो आंगो हिसाबै नोंथांमोना लायोमोन अके जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम सासे जोंनि बाक्सा ओनसोलनि बिथाङा सासे गेदेमा सासे समाज सिबियारि जयलाल पख्रेल बिथाङा रुंसारि बिथां मानगोनां बिष्णु प्रसाद रामसियारिनि बागै बिथांनि समाज सिबिनायनि बागै फंनैसो बाथ्रा बुंगोन माननीय जयलाल पख्रेल তেখেতক দুআষাৰ কোৱাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ ৰামচিয়াৰী ছাৰ মোক শিক্ষক নাছিল যদিও শিক্ষক নাছিল কিন্তু মোৰ ছাত্ৰৰ দৰে ব্যৱহাৰ কৰিছিল আৰু মোৰ শিক্ষা গুৰু দেউতাৰ দৰে মই ব্যৱহাৰ কৰিছিলোঁ তেখেতৰ পৰা আমি বহুত শিকিছোঁ বহুত শিকাইছে আমাক বিশেষকৈ নিকাশী হাইস্কুলত যেতিয়া হাইস্কুল শিক্ষান্ত পৰীক্ষাৰ কেন্দ্ৰ স্থাপন কৰা হৈছিলে তেতিয়া ৰামচিয়াৰী ছাৰ একেবাৰে আমাৰ লগত অনবৰত আছিল আমাৰ স্বৰ্গীয় বীৰেন সিং ব্ৰহ্মৰ লগত লগ লাগি তেখেতসকলে আমাক শিকাইছিল আৰু আমি তেওঁলোকৰ মতে কাম কৰি আমি নিকাশী হাইস্কুলত পৰীক্ষা কেন্দ্ৰ স্থাপন কৰিব পাৰিছোঁ সেইটো হ'ল আটাইতকৈ বেছি ডাঙৰ কাম অন্যান্য তেনেধৰণৰ বহুত কামত বহুত বিষয়ত তেখেতৰ অগাধ নলেজ আছিলে আৰু তেখেতৰ পৰা আমি আয়ত্ব কৰিব বিচাৰিছোঁ মই ভাবোঁ তেখেত এখন পুথি আছিল মোৰ কাৰণে যিটো পুথিখন আপুনি পঢ়ি পেলাই জ্ঞান আয়ত্ত কৰিছে অৰ্জন কৰিছোঁ গতিকে আজি তেখেত গুচি গ'ল অত্যন্ত দুখিত আৰু শ্ৰদ্ধা অৰ্পণ কৰিছোঁ যাতে তেওঁৰ আত্মা য'ত নাথাকে কিয় শান্তিত থাকক আৰু আমাক আশীৰ্বাদ দি থাকক মই সেইটোৱে কামনা কৰিছোঁ बरिया बे समाव जों नैबे रुंसारि सानाव लोगो मोन्दों बिथां मानगोनां गेदेमा मोनसिं ब्रह्म बिथांनिफ्राय आं फंनैसो मिथिनो लुबैगोन रुंसारि बिष्णु प्रसाद रामसियारिया समाजाव मा कन्ट्रिबिउसन होलांदों फंनैसो सार आदै रामसियारि आदैखौ आङो उन्दै समनिफ्राय लोगो मोन्दों अर्थात आफामोना जेला समाजनि खामानि मावोमोन बे समाव बिथांमोना बायदिसिना रायलायनाय बाथ्राखौ आं बे समाव माने खोनासंबाय थायोमोन दा उनाव आं एमसिएलए जानायनि उनाव खुब सम्भब सना एक्जेक्टलि गोसोआव गैया 2008आव जानो हागौ आदैया मोनसे सानाय सुनाय बेराम जादोंमोन थ' मादैनि रिकुवेस्टआव आङो आदैखौ एकेबारे भेलराव ट्रिटमेन्ट खालामनो लांनाय जादोंमोन आदैया सासे गोख्रों समाज सिबियारि आरो गोसोनि निजे जिथु साननाय बेखौ माने बिराद आत्मबिसाहि आरो गावनि मथे मावनायखौ बे हामनायखौ साबसिन सानो आरोखि बियो जेदि अर्थात जेदि थ' समाजाव अनेक कन्ट्रिबिउसन दङ जोंथ' जुनियरबाबो जों मिथिगौ बे इडुकेसननिफ्राय बुङा मानो साहित्य सभा बुङा मानो बा जोंनि बान्दो सान्दो बायदिसिना उत्तर ओनसोलनि जिखिनि सामाजिक बेबस्थाफोर दङ बेवहाय बिथाङा गोख्रों बिथोन होनायखौ जों नुनो मोन्दों दा आं आसा खालामदों गसाइया जाहाथे सोरगोआव आदैखौ आलो गोजोनै लाखियो आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो
गोजोन्थों। बरिया गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिमबो।